Ako nang koksaka, tabok chini bisingo om hai chung kalai tong kai, pat pan tong kai, chini movement dur bulung nai, chung tiplan mana ni abot tuk nai. Ang abon sopun show, chung emni chung kisah, emni chung songa kom, chung durbol party, durbol party bisingo nang chung bersi katla yang kai. Aboy shoy chung saparang nai, chung borong nang birman man nai. Kenapa meeting kan ono ada dari jakka hello. Kenapa meeting 12 tarik ni meeting ang kono saimiya ani pun knowledge kuri ang borok sebu sahaya ang khagago সংবিধানের মতে তিনি ang প্রেসিডেন্ট tongkho khana bang tongnai presence knowledge kuri তিনি gs knowledge kuri abo meeting maya abo meeting abo illegal অবৈধ abo nang sanaya abo ngi tong hake dor hangkai abo তিনি বিসিংতে দুর্বাই gongnai abo nang saw barbar saw ani mcc borok Sarati prani তিনি MCC, CC member, divisional member rok, no koi nai, nero khobor ma hake, aro no participate khaidi, aro jogdan ta khaidi, abo oboiddo, ang hese president, abo nang saklaigo, ang di khobor maya, abo ungui maya, abo ungkhang khalai, tini bising balai hamjang nai. Sir, tekan sum. Abo tei jeng tabo slai tongko, kono final lingako, abo no barbar sawo jakono samangno jeng systematic sama kailanay, jadi biji salai mesti sama kailanay, angka sing kono bisul namanya, party as a party, sing tam kailanay kaya, abo ni proses sing solid tunggu, usanggo, angka ekspor masawo, sing lek tanai sing sisi meeting kote kono, tanai sisi meeting go, 3 tarik go, omas sing 3 tarik go, sing press club go, sini sisi meeting ka, sisi meeting go, sing সিদ্ধান্ত নাখা প্রস্তাব খাইতেছেন 1 নম্বর হচ্ছে जों সাকা Ipft চিনি ইউনিফিকেশন বা এলায়েন্স ইউনিফিকেশন বাগै जों आरो कम खालायखा ইউনিফিকেশন উইথ मथा एतिप्रा मथा इनिसियेटिभ खायनो बागै आरो मैक्सिमाम बरक आबो सापर्ट खायखा आंथ' व्यक्तिगतभावे सिद्धांत खायमोन या चिनि सीसी मेजरिटी सापर्ट खायजों आरो जों नाखा चिनि 1 नाम्बार चिनि पॉइंट नखाय जों Ipft रो जों इउनिफिकेशन बागै अब्लिक जों एलायन्स बागै जों आबो जों प्रस्ताब नारखा आबो जों सालायना बागै जों टीम बखलायखा जों मथानि लिडार आबो सालायना बागै जों गायसा टीम खायखा आरो जते एमएलए दंनाय प्रेसिडेंट जीएस दंनाय टेचिन एलाइड अर्गेनाइजेशन बु माथामा दंनाय थागले जों नेगोशिएशन नि बागै डिस्कशन बागै जों गायसा कमिटि खायखा आबो सलायनाय Sir, पाइथिक सम. Tapi, tekasa जों सिद्धांत नाखा जों Ipft पार्टी जों गायसा अल्टिमेटाम बा जों गायसा चिठी लिरनाय जोंनि बीजेपी टप लिडार न सेंट्रल प्लस स्टेट न जों चिठी लिरनाय जे Ipft कयटा इश्यू दं दाबि 3टा दाबि दङ दाबि न रनि फर एग्जांपल 125 अमेंडमेंट दैनि टीटीसी बाहेराव जे बरक आगे सामानि बा कबर रोमान स्क्रिप्ट अब हेरो कयटा मोस्ट इम्पोर्टेंट दङ दाबि दङ तेचिनि हाई लेवल मॉनिटरिंग कमिटी हम रिपोर्ट रो आबर रिपोर्ट नो विदिन 1 month हेके 2 month बिसि बर जुनो मारिनाय रिया हांख्लाय जों अल्टरनेटिव जों चिन्ता खायनाय थागले जों बिजिबिरनो अल्टिमेटाम चित्रना बागै जों आबो जों सालाय जों पार्टी अब जों सिद्धांत ते कायसां जों स्ट्रं टीम जों गायसा दिल्ली थांलायनाय दिल्ली थाङैजों आं अलरेडि चिठी लिरहोजाक दङ जोंनि होम मिनिस्टारनो जों जोंनि Ipft एमएलए मन्त्रि राव जोंनि लिडाराव इमिडिएटलि जों दिल्ली थाङै जों बरबाय टप खायनाय आबो ता पारमिशन बागै जों नायसिन दङ आं अलरेडि चिठी लिरहोजाक जों दिनै कयजन टीम जों दिल्ली थाङै टप खायनाय अभार जों सिद्धांत नाजाक आबो दिनै थांनाय सीसी मिटिंआव अभाय जों सिद्धांत नाजाक आबो तै सम्भावना आनि जे डाउट दं माने जोंनि दा so-called faction mana abarna bardorisi doubt unke angon faisali mana friend discuss khai mana jini thanai si simiti ni siddhanto bo jadai hangkai bor ane faisali mana object khai mana ida majority sis khai am to ani ni vector to khai mani ar discuss na majority people supporting ge obo hairo amakan very clear na sabo obo jinis nodor bor bikhob hangkai ani the so-called faction group जों बरना नायनाय
any kind of problem ang khakawo through discussion through negotiation जों solve खालामो एबार without discussion without negotiation बरदो दं माय फाट थायै आं कुनु साइस मैया मियाफ्रा सांगो कक खनागो आं ताना ताना से खलाखा किन्तु आंखे खाकामानिया बरदो आं कन्फारेंस खाइनाय किन्तु हठात थैमाफ्रा चिनि एनसी बाबु सं चिनि एक्स प्रेसिडेंट आं बनो बलाय मानेगो हबाबो हामजागो आं बनो आं जेनो आं प्रेसिडेंट मामनि परेगो आं बनो नाव थांनायखा आं दुइबार बनाव थां बिदि खायखा आं बन सरिराव बाहाय दं आं सोङैखा आं मा थांयाङि आं मा थांगो बय माजो थां कक साइगो आना आफोरबो कोनो साया आं बनो थांगो आं बनो बिजि खायगो किन्तु आं बिजि खायफोना बो दाना सानां मानि आं बनो साया आं बनो बलाय जवानागो चिन्ता खायगो आं बय मालाय दं आं मालाय फां खायले आं माजे माजे बनो थांमालायगो आं खो बेस्ट दनो साइमनो आं बलाय बेस्ट आं साबं खबं सामखाय दङ फिल गरेगो बायरे थांगो अफिस थांगो पार्टिनो मिटिं खायो आसो आं बिजि फानो आं माजे माजे सारिराव हांखा बनो थाङो बनो बिजि खायो आना बसाया आबोना वानाव जे जों फायदि जत्तनो भाग वारना लायनाय मा हामजालायनाय आं आंनि कक अब सब समनो साव दुसरायमा दङ नोंबो दुसरायना मोनै सकेबो पारफेक्ट करे दुसरायलै मोनो दा आ दुसराय मोनो जों सालायमा बिसिंतै बुसलाय बिसिंजों आबो जों कम्प्रोमाइज खालामो किन्तु बाहेराव आं लुयाङै दं बनो बलाय दुर्भाग्य जों दिनै पार्टी अमहायं दमानि आं बलायखौनो निजेनो आं बलाय दुखु नांजागौ नांखा जाहाथे जों भबिष्यतआव जों आं गयनाय जब्रा बुजि आं दनाय दं दिनै फेक्सन ग्रुप फन्दी फोरावनो आं गयनाय दखानखौ आं फाइ सालायफैदि बेखौ जों जे जइन मिटिं खालायनाय प्रब्लेम दंमोन किन्तु सलुसनबो दं अकसना हायनो हाय जतनो बलाय हामबाय दै खुलुमबाय सर सुमु कासे आबोकि ताबुक जे खेगलाय दङ बदल कानि बिसुं आबोकि आसुक थाइनि बागै अनदा पलिटिकल कुनो मोनसे कसारो हामन बागै बा बदल सकाना बागै द अम हायरके गनै गनै ताबन रक प्रेसमेट क्लाइमा दंमोन क्लाइ अच्छा सर आ जगह तो कचाम प्रेसिडेंट खुद जिबक सपोर्ट दे जागे का आरो बनो कुनो सूची दाना आम हायरक पर तो तंग आम हायरक जिनि आबो सामाया आबो तो दङ हेमानो बबो साइथं तो बिसनाया वो तो अलरेडी सिक सपोर्ट रसिना रेखा ननो जाजागै आरो बिसिं से एक मास बा 1.5 मास बिसिं ते खेगलाय माने का आबो तो आंबो जब सिसौ या आबो जों जाथाय माखायनाय बतां हबंखा तमके खुद बनि जे दङ जों सब थायफ्रो bo abo nai to ambon aku luka ambon abo saka kaka nam sung eba je bo chairman ris nai ni aku pun nam saja bon bisang bon saja palon no sung eba je bo ni chairman ris nai jeng ribri khabon eba bo chairman abang bon saja ठीक है sampai